NGO होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों। समाजसेवा बङाइगाव सौजन्य গণেশ বিটিসি দেখেন সবার বহুত গুরুত্ব আছে। আজি হয়তো আরেক আমি সম্বন্ধ করলাম তারা কমিউনিটি খবর दिनै दुलाराय आसामाव अमृत ब्रिक्स आन्दलन मोनसे हाबाफारि लादों। बे आन्दलननि गेजेरजों जोंनि समाजाव जेरै मिथिंगायारि आबहावाया जेरै गुबुंले जाना फैगासिनो दङ, जोंनि समाजनि आबहावायाबो गुबुंले जादों। गतिके बेफोरखौ फोसाबनाय आरो जौगाहोनायनि दायित्वआ जों साफ्रोमबो रायजो राजाहा दङ। दिनै आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बायदि दुलाराय आसामावनो 1 कौटि दंफां गायनायनि हाबाफारि बेखौनो जोङो दिनै अमृत ब्रिक्स आन्दलन होननानै फोसावनाय जादों। दिनै दहाय फुङाव जिखिनि हाग्रा बिफाननि सं मोनबाय थानायाव जिखिनि क'क्राझार जिल्लायाव सासे बन लायनो थांनाय मानसिखौ NGOनि मानसिया गुलि गावदोंमोन। दा मोनसे थासारि सोलिगासिनो बेवहाय मिसकनसेपसन मोनसे फैदों। बाथ्राया ओरैबायदि, दंफां दाननायखौ होबथानाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि आरो हाग्रा बंग्राखौ लाखिनायाबो रायजो राजाफोरनि दायित्व। गतिके दिनै दंफां दाननायखौ होबथानायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों मोनसे कनफ्लिक्ट जादों। बे खुनु NGOनि खोथा नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा NGO होननानै बुंदों। NGOआथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गतिके सोर लिडारनि खुगानिफ्राय NGO ओंखारदों आं मिथिया। NGO होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। हाग्रामा महिलारिया बुंदों दाख्लै दुनाबारियाव फैनायाव गावनि सरकाराव फैयोबा नोंथांनि सायाव सिगांग्रो एभेक्सन खालामगोन। 1 नाम्बार, हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया 20 बोसोरा बेखौ गाव स्टाडि खालामग्रोदों। 2 नाम्बार, बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों, आं चेलेन्ज खालामो।